दिनैनि गोदान भिडिअआव बरायफिन जाय बिथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन फाइनेलि नोंथांमोना दिनैनिफ्रायनो महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननो हासिगोन। नैबेयाव आसामनि सीएमआ रोखायै मख'नानै होदों गिबियावनो नोंथांमोना बे महिला उद्यमिता अभियान स्किमाव 10,000 रां मोनगोन। नोंथांमोनाथ' मिथिखायो बे 10,000 रांजों नोंथाङा माबा मोनसे मोजां बिजनेस मावनानै गभर्नमेन्टनि नोजोराव देखायनांगोन आरो जुदि नोंथाङा देखायनो हायो आरो नोंथाङा इयुनाव बे महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय आरो रां मोननो थांबावगोन। नोंथांनो जास्ट नैबेखौ इनसेन्टिभ गिफ्ट हिसाबै 10,000 रांखौ फार्स्टआव होनाय जागोन। नोंथाङा बे 10,000 रांखौ गभर्नमेन्टनो हरफिननो नाङा। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। नैबेयाव आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों, नैबेयाव मोनसे टुइट खालामदों बिथाङा ससियेल मिडिया एक्सआव नोंथाङा हारसिङैबो नायनानै लानो हागोन। नैबेयाव 15 डिस्ट्रिक्ट नैबेयाव मोनसे शिडिउल खालामनाय जादों। दिनै 22 आगस्टनिफ्राय 28 आगस्ट बे डेटसिम महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ रानगोन। बेखौ LAC वाइज होगोन। माबे LACनिया दिनै मोननो हागोन। नैबे 22 आगस्टनिफ्राय लानानै 28 आगस्टसिम माबे LACनि रांखौ मोनगोन, बेनिफिसारिफोरा रांखौ मोनगोन। बा स्पेसियेलि जोंनि बिटिआराव महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ माबे दिनखालि मोननो हागोन जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय जुदि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन मस्ट इम्परटेन्ट आपडेट। गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर लाख सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै 10,000 रांखौ नेगासिनो दङ। दानिया जोङो गिबियावनो नायग्रोगोन। नोंथाङा हारसिङैबो नायनानै लानो हागोन। ससियेल मिडिया एक्सआव फैनानै नोंथाङा नैबे चिफ मिनिस्टारनि डाइरेक्ट पेजआव नोंथाङा नुनो मोनगोन। नैबेयाव लिरनानै होदों मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियाननि बेनिफिटनि डिस्ट्रिबिउसन, फैसा राननायनि डिस्ट्रिबिउसननि शिडिउल खालामना होनाय जादों। नैबेयाव LAC नोंथांमोना नुनो मोनदों। LACनि नामखौ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनगोन गाहायाव आरो फैसाखौ माब्ला सोगोन नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों डेट। नैबेयाव नोंथाङा डेटखौ नायबानो जाबाय। आरो बे फैसाखौ सोर रानगोन नैबेयाव चिफ गेस्टनिबो नाम होखानाय जादों। नोंथांमोना बेबायदि नायबानो जाबाय। गावबागावनि नोंथाङा LACखौ नायनानै लानो हागोन। दिनै 22 आगस्टनिफ्राय लानानै 28 सेप्तेम्बरहालागि माबे LACनिया मोनगोन नैबे मोनसे चार्टआव होनाय जादों। नैबेयाव नलबारिनिया खिन्थु दिनैनो मोनगोन। दिनै 22 आगस्ट आरो बे रांखौ रानगोन डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रानगोन। नैबे जागिरदनिया गाबोन मोनगोन। गाबोन 23 आगस्ट नैबे जागिरदनिया गाबोन मोनगोन आरो मार्गेरिटानिया 24 सबनिया मोनगोन। नैबे 24आव मार्गेरिटानियाव जाय बिथांमोना गोग्लैयो महिला उद्यमिता अभियान स्किमनि बेनिफिसारि सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांमोना 24 आगस्टआव मोनगोन आरो 25आव मोनगोन धुब्री। नैबे धुब्रीनिया 25आव मोनगोन। बेबायदि नोंथांमोना नायबानो जाबाय। नैबे पाटारकान्दी 1 सेप्तेम्बर, हजाइनिया 2 सेप्तेम्बर बेफोरबायदि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंनिया बिटिआरनिया नैबेयाव गैथ'वा। आरो नोंथांमोननो दानिया जोंनि बिटिआरनिखौ खोथा हरनि। बिटिआरनिया माब्ला मोनगोन रांखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ। बिटिआरनियाबो मान्थआ फैबाय। आं बे मान्थखौ नोंथांमोननो खोथा हरनि। नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बिटिआराव महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ। नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय। अल आसामनि नैबेयाव दाब जायगानिया दङ, गासैबो गैजोबा। दानिया जोङो शिडिउलखौ नायगोन। जोंनि बिटिआरनिया महिला उद्यमिता अभियान स्किमनि माबे मान्थआव मोननो हागोन। मोनसे शिडिउल बनायखानाय जादोंमोन। नैबे गिबियावनो टंला LACनिया डिसेम्बर मान्थआव मोननो हागोन 2025 डिसेम्बर मान्थआव। बाक्साया मोनगोन जानुवारि
आं नोंथांमोननो फरायला खिथालांनि उदालगुरिया मोनगोन जानुवारि 2026 आव, चिरांनिया मोनगोन जानुवारि 2026, सिडलिनियाबो जानुवारियाव मोनगोन, बावखुंग्रियाबो मोनगोन जानुवारियाव, दतमानियाबो मोनगोन जानुवारिनियाव। दानिया जों नायबावनि क'क्राझारनिया मोनगोन जानुवारि आरो गरेस्वरनिया मोनगोन डिसेम्बराव, तामुलपुरनियाबो मोनगोन डिसेम्बराव, बिजनीनियाबो डिसेम्बराव मोनगोन, गसाइगावआ नभेम्बराव मोननो हागोन आरो भेरग'आ डिसेम्बराव मोनगोन आरो माजबातआबो डिसेम्बराव मोनगोन। महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ बिटिआरआव आङो जि नोंथांमोननो मानखौ खोथाबाय, बे मान्थआव नोंथांमोना 100% रांखौ मोननो हागोन। मानो होनोब्ला नैबे डेटाया डाइरेक्ट गभर्नमेन्टनिफ्रायनो आङो बेखौ नैबेयाव लिरख'ना लादों। मानो होनब्ला मोनसे नटिस फैदोंमोन, मोनसे शिडिउल फैदोंमोन। बे शिडिउलाव गोबां आखरा बे स्पेलिंफोरा फिसा फिसा आखरनि लिरनायमोन, बेखायनो सिनायनो हायिनि नैबेयाव आङो लिरना लादों। नोंथांमोननो जोंनि बिटिआरनि खिनिखौ आङो आपडेट लानानै फैदों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, दिनै मोननो हागोन नलबारि एलएसिनिया दिनै महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांनि चेकखौ मोननो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदो, लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।